BJPनि स्टेट प्रेसिडेन्ट भबेश कलिता बिथाङा क'क्राझाराव फैनानै BPFआ हाग्रामा महिलारिया जेबो फेक्टर नङा होननानै बुंफैदों। आं बेखौनो दिनैनि भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामगोन आरो थोंजोङै बुंगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा नरेन्द्र मदिनि सिगाङावहाय फेक्टर नंगौना नङा बे उननि बाथ्रा। नाथाय नोंथांमोना BJPआ जों समग्र बुहुमाव थानाय गासै बर' रायजो राजा आरो BTCआव थानाय गासै जाथि जनगोष्ठीफोरनि थाखाय फेक्टर। नोंथांमोन BJPनि दारैनो दिनै जोंनि समस्थिया बोखाव बोसि जादों। बबेबा डिस्ट्रिक्टखौ लांदों, 16टा डिपार्टमेन्ट्सखौ लांदों, बबेबा स्कुल कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामा होननानै नोंथांमोनानो एनाउन्स होदों। आरो बावैसो 10टा कलेजफोरखौबो नोंथांमोनानो फोसावखादोंमोन। नाथाय एलायन्सआव थानाय पलिटिकेल पार्टी जोंनि UPPL बिथांमोननि दैदेनगिरिया मा सानदों, मा हास्थायदों बेफोरखौ नुवाखै नामा? स' दिनै बिनि सोमोन्दै मोजाङै सावरायगोन भिडिअ क्लिप्स होनानै। स' दिनैनि भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन, गुसुंब्लाबो। बेखायनो नोंथांमोना भिडिअआव नांथाबनानै थाबाय थाबानो जाबाय। BPF কিবা ফেক্টৰ হ'ব? মইতো যিটো দেখিছোঁ, নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ আগত BPF কোনো ফেক্টৰ নহয়। আমি তৃতীয়বাৰৰ কাৰণে প্ৰধানমন্ত্ৰী পদত নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াক অধিষ্ঠিত কৰিব নোৱাৰোঁ। আৰু সেই নিমিত্তে সন্মানৰ 1 নং ST কোকৰাঝাৰ সমষ্টিৰ ভোটাৰ ৰাইজে বিকাশৰ আধাৰত মোদী ডাঙৰীয়াই যিদৰে মান সন্মান দিছে, মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ লগতে আমাৰ BTC চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ বলিষ্ঠ নেতৃত্বত আজি BTCৰ আটাইকেইখন জিলাত যিদৰে কাম কাজ হৈছে, নিশ্চিতভাৱে এই অঞ্চলৰ ৰাইজে বিকাশৰ ধাৰাৰ লগত থাকি ভাৰতীয় জনতা পাৰ্টি, UPPL আৰু অসম গণ পৰিষদ যি মিত্ৰগোষ্ঠীৰ প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰীক ইয়াতে কোকৰাঝাৰ সমষ্টিত ট্ৰেক্টৰৰ ছবিত ভোট দি আমাৰ প্ৰাৰ্থীক বিপুল ভোটত জয়যুক্ত কৰি। हेलो एवरीवन, वान्स अगेन वेलकाम बेक टू दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' क'क्राझारावहाय स्टेट BJPनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा फैनानै हाग्रामा महिलारिखौ BPF पार्टीखौ बुंफैदों। नरेन्द्र मदि बिथांनि सिगाङावहाय हाग्रामा महिलारिया जेबो फेक्टर नङा। फेक्टर नङैखायनोथ' क'क्राझार BTC बायदियाव फैनानैहाय बिथांमोना हां थिफुं खोथा बुंफैदों, नङा होमब्ला? फेक्टर नङामोनब्लाथ' माखासे फोसावनांगौ माखासे पलिसिसफोरखौ लानांगौ गैयामोन। दा आं बुंगोन दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों BJPनि थाखाय बा नरेन्द्र मदिनि थाखाय हाग्रामा महिलारिया फेक्टर नंगौना नङा बे उननि बाथ्रा। रिजाल्टआव मिथिगोन। नाथाय बिनि सिगां नोंथांमोन BJPआ आरो आसाम गभर्नमेन्टआ प्रेजेन्टआव जों गासैबो बर' जाथिनि थाखाय बुहुमाव जेसेबां बर'फोर दं बेनि थाखाय फेक्टर गोनां। BTCआव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीफोरनि थाखाय फेक्टर गोनां। मानोना नोंथांमोना जोंनि थाखानाय माखासे डिस्ट्रिक्टखौ बुखाव बुसि खालामो, थाखानाय समस्थिखौ बुफ्ले खालामो, थाखानाय कर्टफोरखौ गावसिनियाव लानानै थाङो, जोंनि थाखानाय पावार्सफोरखौ लानानै थाङो, हरग्रायाबो हरो, हाथाय बाजार बिजनेस गासिखौबो बन्द' खालामनानै दोनो। दा बेफोरखौ नुनानैबो एलायन्सआव थानाय BTCनि बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोना नुगोना नुवाखै जाखो? ना नुयै बादि थाफ्लागासिनो दं? दा बावैसो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बिटिआरआव लेटार फैदों। बिटिआरआव थानाय मोनफ्रोमबो स्कुल कलेजेसफोरखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नङा, सरकारि खालामनो जों हानाय नङा होननानै आसाम सरकारनिफ्राय लेटार फैदों। बेफोर मा?
एलायन्सआव थाबाय जेला जोंनो हरदेरनांगौसो प्रभिन्सियेलाइज सरकारि खालामनानैसो होनांगौ बा गोबां पेकेजफोरखौ हरनानैसो जोंखौ गोजोन होनांगौ नाथाय बिथांमोना बन्द'सो खालामो बेबादि एलायन्सखौ मानो नांगौ आरो दिनै बेबादि एलायन्सनि केन्डिडेटआनो जोंनि गेजेराव फैनानै माबा आसि दानस'नाय माबा सोरबाया प्रेसिडेन्टआ फेक्टर नङा होनफैगासिनो दं आरो जाय एलायन्सखौ सुबिदा लाग्रा इउपिपिएल पलिटिकेल पार्टि बिथांमोनहाबो सुबिदा लानांगौ एलायन्स जानाय लोगो लोगो माखासे अपरचुनिटिया फैयो बे अपरचुनिटिफोरखौ लानांगौसो नाथाय गैया दिनै दुखुनांथाव बाथ्रा मोनफानि उनाव मोनफा लांजागासिनो दं अपोजिशन पार्टी हिसाबै थानायमोनब्ला आलदा खोथामोन नाथाय दिनै एलायन्सआवबो बेबायदि जादों बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा खोथा दंबावो आरो दा बावैसो फोसावनाय 10टा कलेजेसफ्रा बिराद मिडियानि गेजेरजों साबायखर बावदोंमोन बरायदोंमोन एटम बम गावदोंमोन नाथाय दिनै मा नुनो मोनखो आसाम सरकाराबो बुंफानानै होदोंमोन बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 10टा कलेजेसफ्रा प्रभिन्सियेलाइज जाबाय होननानै रंजादों मोसादों नाथाय दिनै मा नुनो मोनखो लेटार फैबाय डाइरेक्ट बिटिआर सरकारनिसिम लेटार 10टा कलेजेसफोरा आसाम सरकारजों जेबो सोमोन्दो गैया जेबो बिल पास जायाखै आसाम सरकारनिफ्राय हायोब्ला बिटिआर सरकारनि सिङावनो बेथन होथों बिटिआर सरकारनि सिङावनो सरकारि जाथों बे खोथाया सिम्पोल लेंगुवेजाव क्लियारै फैबाय दा अब्ला नोंथांमोना मा सानखो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना मा सानखो बाहा थांखो रंजानाय मोसानाय साबायखर बावनायनि भेलुआलाय जों बिटिआर सरकारआ माजों हां थोनो एथ'ग्राब बेबादि फेसिलिटि होनो हानांगौ बेफोर बुस्थुआ आसाम सरकारनिफ्रायसो फैनांगौ नायदो दिनै आसाम सरकारा बिजेपि इउपिपिएल ज' एलायन्सआ मा खालामगासिनो दं साननानै नायदो रायजो राजाफोर दा नोंथांमोना बेनि सायाव मा कमेन्ट्स हरो आङो नेनानै थाबाय स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ